खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं नोंखौ गोसोखांनानै। खन्थाइखौ लिरदों सबिन बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। नोंखौ गोसोखांनानै। आं दिनै गावखौनो बेसेबांबा फाग्ला बादि मोनदों। नोंखौ गोसोखाङै खाङै मेगनाव मोदैनि निजोरा बोहैदों। बिखा बिख्लोफोरा थेर बेथेर जालांदों। नों मिथिगौना, जेब्ला गारबोनाय बै समफोरखौ रोमै रोमै गोसोखांहरो, अबोला गोरबोआ खामग्लियो दोहो दोहो, जुजाइनि अर बादि रोहो रोहो। नोंनि सावगारि नायै नायै गोसो गोजोन होनो सानो, नाथाय नों आंनि बेसेबांबा गोजानाव। मानोना नोंहा गुबुन अनजालुनि अननायनि लैथोआव गबबाय। नाथाय नोंनि नंखाय मोजां मोननाय अनफ्लानायावनो आंखौ दिनै फोरमायस' हायै दुखु होलांबाय। दे, जेबो नङा, नों बेजोंनो खुसियाव दंब्ला आं नोंसोरनि मोजां मोनलायनायाव सुजाना गसंलिया। नोंल' गोजोनै था, बेनो आंनि इसोरनिसिम मिजिंथिबाय। एसेनोसै, गोजोन्थों।